दिनैहाय जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोनि मुख्य कार्यालय स्टियारिं कमिटि बेखौ दिनैहाय बेखेवनाय जाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो आङो आलासि महरै बाहागो लानानै दिनैनि बे स्टियारिं अफिसखौ बेखेवना होनाय जाबाय गोसोखौ खुब गोजोननाय मोनदों आरो बे अफिसखौ खेवनो मोननानै गोसोखौ खुब मोजां मोनदों आरो इसोर भगबाननि खाथियाव बेखौनो आं आरज गाबदों जे जोंनि बिपिएफनि बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जि बिपिएफ दोलोआ फैगौ 9 तारिखआव जानो गोनां जिथु इलेक्सन बे इलेक्सनाव जाहाथे 15टा जिथु सिट 15टा एसेम्बलि सिटआवबो जोंनि केन्डिडेटफ्रा गासैबो देरहाजोबनो हायो बेनि थाखाय जोङो बयबो दिनै खामानि मावनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बे हाबाफारिखौनो जाफुंसार होनो थाखाय बे मिशनखौनो जाफुंसारनो थाखाय दिनै गोबां दैदेनगिरि आरो गोबां इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै गोबां ससियेल वार्कारफोरखौ लानानै बे स्टियारिं कमिटिखौ दानाय जादों आरो बे स्टियारिं कमिटिनि गेजेरजों जितु स्मुथ फांसनिं माने स्मुथ कन्डाक्ट बे इलेक्सन बेहाय जाहाथे सहाय जायो बेनि थाखाय बे अफिसा गोनां जायो आरो बेनि थाखायनो बे अफिसखौ दिनैहाय जों खुलिनो हाबाय बे अफिसनि गेजेरजों जोंनि जिथुनाखि मिशन 15 बिपिएफनि मिशन 15 बे मिशन 15आ साक्सेस 100% साक्सेस जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हाबाय बेखिनि क'क्राझाराव जिहेतु मोनबा समस्ति दं बे मोनबाखौबो लाखिनो हागोन मोनबाखौबो जोङो लाखिनो हागोन आरो मोनबायाबो दा सेक्युर्ड पजिशनाव दं आरो जों बे मोनबायावबो देरहाखाबाय होननानै जोङो दा खामानि मावगासिनो दं केन्डिडेटनि फाइनाल लिस्टआ जिहेतु दिनै ओंखारगोन गाबोननिफ्राय निश्चय नोंथांमोना केम्पिं आरम्भ खालामगोन माबायदि केम्पिं खालामगोन केम्पेइना जोंनिया गाबोननिफ्राय माने दासिम जोंना दुर टु दुर केम्पेइना सोलिगासिनो दं आरो हाउस टु हाउस जिथु केम्पेइन मेन टु मेन जिथु केम्पेइना इतिमध्ये फ्राय जोबनाय लामायावनो दङ दा जोङो दा ओनसोल वाइसआव माने जोङो गामि ओनसोलाव थाङै जोङो केम्पेइनखौ खालामगोन आरो जोंनि जायफोर स्टार केम्पेइनार 40 जन स्टार केम्पेइनार दं जोंहा बे स्टार केम्पेइनार बिथांमोननि मथथे 10टासो माबायाव ग्रुप बानायनानै बिथांमोना दा माने गिदिर प्रग्राम बा एसे मेजर एरियायाव माने रायजो राजाफोरखौ लानानै बे मिटिंफोरखौ खालामनाय हाबाफारिखौ दा 27 तारिखनिफ्राय फिक्स खालामनाय जाबाय आरो अलरेडि शेड्युल खालामनाय जाबाय माने एक सप्ता प्रग्राम शेड्युला फ्राय रेडिसै जोङो डे टु डे शेड्युलफोरखौ माने एनाउन्स खालाम जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनायनि दा माने स्टेप लादों आरोखि